माबादि मावखो तो जुबिन गार्डआ जोंनि समाजाव गोसो बोनो हानाय सासे देंखोगिरि आरो समाजखौ मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन हिसाबै बिथाङा सासे मुंदांखा रोजाबगिरि आरो सासे मुंदांखा सुबुं। बिथांनि जन्मदिना 53 बोसोर जन्मदिना 18 नभेम्बराव जागोन। दा बे जन्मदिनखौ नोजोर बोनानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बा जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जुबिन गार्गनि मुङै बेवहाय गोसोखांथाव मोनसे प्रजेक्ट बानायनो थाखाय लादों आरो बे प्रजेक्टनिनो प्रथम जिथु खुन्थिया गायनाय हाबाफारि बे हाबाफारिया ओइदिनखालि जाफुंगोन आरो बिनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै जोङो खुंनो थाखाय जोङो दा सिद्धान्त लादों आरो गभर्नमेन्टनि सिद्धान्त मथै दिनै क'क्राझारनि गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफानो बा खुंफुंनाय समाव हेफाजाब होनो थाखाय दिनै बेहाय फैदों आरो खुंफुं आफाद दानायाव बिथांमोना बाहागो लाफानानै दिनैहाय बै 18 थारिखआव जानो गोनां जिथु जोनोम सान फालिनाय बे फालिनायाव बयबो बाहागो लानो थाखाय खोथा होदों आरो जोंबो दिनै नोंथांमोननि माध्यमजों नोंथांमोननि गेजेरजों गासैबो गोसो गुदुं सुबुंफोरखौ ओइ दिनखालि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आरोखि। जायगाया बहा लागोन? जायगाया जोंनि जिथुनाखि चन्द्रपारा गामि खाथिनि जिथु आमार सेरिकालचार बागान आरो दानि जिथुनाखि आइटि पार्कजों नांजाबनानै थानाय बे गुवार लांदां फोथाराव बेवहायनो बे प्रजेक्टखौ बानायनाय जागोन आरो बेयावनो जोनोम दिनखौबो फालिनाय जागोन। मा रोखोमनि जागोन सार प्रजेक्टआ? बे प्रजेक्टआव मोनसे हयथ' मा होनो कालचार दिन्थिफुंनो हानाय आरो बेवहाय फैनानै रायजो राजाफ्रा माने रिसार्च खालामनो हानाय जोंनि गथ' गथायफ्रा बेयाव फैनानै जाहाथे गेलेनो हानाय बा गेलेनायनि सुबिदा आरो बेवहाय गिदिरै बा गुवारै मिटिं खालामनो हानाय कालचार प्रग्राम खालामनो हानाय बेबायदि प्रग्राम लानानै जोङो बे प्रजेक्टखौ बानायनो सानदों आरो मथा मथि नायथावथाव गोसोआव लाथावथाव आरो फैयोब्लानो माने माल्टि डिसिप्लिन प्रजेक्ट होननानै बुंजाबाय। दा माल्टि डिसिप्लिन जाहाथे जोङो बेवहाय लानो हायो बेनि थाखाय दा रायजो राजानोनो बिनि दायथ'खौ होदों आरो कनसालटेन्टजों रायज्लायनानै गावनि गोसो मथै रायजो राजानि गोसो मथै जाहाथे जोङो खुंफुंनो हायो लुफुंनानै होनो हायो बेनि थाखाय जोङो दा खामानि मावगासिनो दं। जोनोम सान फालिनाय दाथ' बुंथ'नो हाया जोंथ' मिजिं थिदों माने 25,000 प्लासआथ' ओरैनो जाखागोन। दा जोंनो अर्गेनाइज खालामगासिनो दं। अर्गेनाइज खालामनानै फ्राय 18 थारिखनि सिगाङाव जों नोंथांमोननो खोन्थानो हागोन जे बेसेबां गेदारिं जागोन। दा आलासिफ्राबो गोबाङानो फैगोन। दा सोर फैगोन होननानै बुङोब्ला जों दा रावनिबो नाम लाथ'नो हाया। जोङो साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोननि गेजेरजों आलासि आरो माबायदि प्रग्राम जागोन गासैबो प्रग्रामखौ जों नोंथांमोननि गेजेरजोंनो फोसावना होगोन। साननैसो समाय जोंनो होथ'बाव।